जेनेबा आङो लोगोफोर दिनै आङो दंफैयो जाहैबाय जोंनि काजलगाव बड'लेण्ड गेस्ट हाउसआव लोगोफोर नोंथांमोना फारियै नाय बयनिफ्रायबो सिगांथाराव आङो सिस्टारखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय बेवहाय जेनेबा बे प्रडाक्सन जे मा प्रडाक्सननि दिनैहाय बादायारि जागोन आं बेखौ सिस्टारनिफ्राय एसे मिथिनो लागोन बेवहाय जौगा फिल्म प्रडाक्सनाहाय बे बड'लेण्ड डेन्सखौहाय माने बानायदों आरो जेन'बा जाय मानसिफ्रा गामि सिं सिं थानानै जेन'बा गावनि रोंगौथिखौ देखायनो हायाखै बिसोरो गाव गावनि रोंगौथिखौ जायगायावनो माने खाथि खाला गावबागाव डिस्ट्रिक्टआवनो गावबागाव एरियायावनो माने फैनानै देखायफैनो हायो बेफोरबायदि प्रग्रामा माने जायायानो बुंजायो जोंनियावहाय बेनिखायनो बे प्रग्रामखौ लादों आरो बयबो फैलायनानै जाहाथे आरो जेन'बा आं बेखौनो खावलायो जोङो एसे रोंगौ होननानै जों थाङा होननानै थानो नाङा जेखौ रोंगौ जों बेखौ देखायफैनांगौ बेनो जेनेबा जोंनि रोंनायखौ देखायबासो जों बेसेबां रोंबावनांगौ जों सेलेक्ट जायोना जाया बेखौ मिन्थियो नालाय होमबासो गोजोननाय थाबाय सिगांथाराव बे सिस्टारखौ आङो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय आङो सिस्टारनिफ्राय फंनैसो मिथिनानै लानो लुबैदों दा सिस्टारा गावनि बिबुंथिखौ लानो हागोन आंनि मुङा इन्दिरा बसुमतारी एसे थिखोना होनो जेनेबा आङो सिस्टारखौ आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव आङो बरायनानै लाग्रोबाय ओमफ्राय आङो सिस्टारनिफ्राय फंनैसो आङो गुबै मिथिनानै लागोन आंनि मुङा इन्दिरा बसुमतारी हादानपारानि माबे हादानपारा जेनेबा शिलंआवनो बासुगाव खाथि ने ओमफ्राय सिस्टारा बेयाव फैनानै जेन'बा माबायदि मोनदों आरो मा थांखि लानानै फैदों बे बड'लेण्ड गेस्ट हाउसआव ओमफ्राय जेन'बा नोंनि सिस्टारा बबेयाव दङ दायो क'क्राझाराव ने ओमफ्राय ओरैनो नोङो इयुनावहाय मा थांखि लानानै दङ जेनेबा आस्सा ओमफ्राय बेसेसिम फरायनाय जाबाय सिस्टारा BA पास ना आस्सा ओमफ्राय फरायनायजों लोगोसे माबा मोनसे थांखि लानाय थायो मानसिनावहाय जेन'बा नोङो बेखौ फोरमायनो हागोन नामा नोंनि थांखि लानायखौ आस्सा माने मोननोबा मावगोन आरोना गुबै बे सिस्टारनिफ्राय आङो मिथिनानै लागोन बे जोंनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआवहाय मानि थाखाय फैदों आरो नानिया मोसागोन ना मागोन बेखौ आं नानिनिफ्रायनो मिथिनो खुलुमबाय आंनि मुङा संगिना ब्रह्म ओमफ्राय आं क्लास 9आव दङ दिनै आङो बर' डान्स खालामनो नागिरदों माबा गिरै गिरै गानाव ओमफ्राय बेखौ सिस्टारा माब्लानिफ्राय बे मोसानाय आखौ स्टार्ट खालामनांगौ बे मोसानाय स्टार्ट खालामनाया आं जेब्ला क्लास 5आव दंमोन होमबानिफ्राय स्टार्ट खालामदों ओमफ्राय दा गेजेराव दसे बाद दोनथ'दोंमोन आरो ओमफ्राय दा स्टार्ट खालामफिनबाय ओरैनो मोसानाय मानायफोरावहाय माने जोबोद गोसोखौ इन्टारेस्ट मोनो बेयावबो थांखांबाय आरो बेलेगाव ओमफ्राय दिनैयाव फैदो बेलेगाव मोनबैसे प्रग्रामाव मोसानाय जाबाय मोनबैसे मेरला जाबाय माबा शिलंआवबो थांखांबाय ओमफ्राय वेस्ट बेंगलावबो थांखांबाय ओमफ्राय मेरला जाबाय आरो आवगायनि बड'लेण्ड मेआव थांखांबाय आरो बेइजिंआवबो आस्सा ओमफ्राय मोसानायजों थुलुंगानाय ओमफ्राय इयुननि फिउचाराव सिस्टारा मा गावनि गोसोखौ माबायदि साननानै दं जेन'बा मोसानानैनो बेफोरबायदि गावखौहाय माने फुरा मोजां परिबेसावहाय लाबोनो सानदों नामा दा आं मोसानायखौ निजेनि माने आं खालामनो लुगैनायखौ खालामगासिनो दङ ओमफ्राय फिउचाराव आङो फरायनायथिं थांगोन माबा साइन्सआव
डक्टरसिम थांगोन आरो डक्टर फरायनो नागिरदों माने मोननैजों फरायनायजों लोगोसे मोसानायखौबो लांफाबाय थागोन आदसा ओमफ्राय आङो मोनसे मिथिनो लुगैदों दा सिस्टारनि गामिया बबेयाव आं गामिया बरपेटा रड बाजिगाव पाथाराव ओमफ्राय बरपेटा रड बरपेटा रडआव दिनै जों नैथि खेब बे सिस्टारखौ लोगो मोननाय जादों बे जोंनि बड'लेण्ड गेस्ट हाउसावहाय दिनैहाय आरो सेकेन्ड टाइम लोगो मोनबावनाय जाबाय आरो माब्रै दं माब्ला फैया आङो बेखौ सिस्टारनाव मिथिनानै लागोन दंनायाथ' दासान्दि मोजाङैनो दं आदसा ओमफ्राय ओरैनो बेवहाय मोसागोन ना मानानै औ मोसानो फैदों आदसा ओमफ्राय दायो नोंजों लोगोसे सोर सोर फैफानाय जादों ओरैनो आंनि न'निफ्रायथ' आंनि बिनानावसो ओमफ्राय आंनिहाय ओमफ्रायो ओरैनो सिस्टारना मा नाम मोनलाय आंनि मुङा रुखुमनि बसुमतारी आदसा ओरैनो आं एसे बावनानै थानाय जादों आरो आवगोलो खेबसेखालि लोगो मोननानै औ बेवहाय मिथिनानै लाखानाय जादोंमोन अब्लाबो दिनै आरो सोंबावनाय जाबाय सिस्टारनिखौ स' गोबां खोथा मिथिहोनायनि थाखाय थेंक इउ सिस्टारनिसिम मा थांखि लानानै फैदों सिस्टारा आङो आंनि नामा अजन्ता ब्रह्म आरो आङो बरपेटा रडनिफ्राय फैदों आं बेहाय डान्सखौ माने बेहाय मोसानो फैया सानदोंमोन आरोना आङो सोलाबाखैमोन ओमफ्राय मैया मिन्थिदोंमोन आङो बेहाय दिनै जागोन होननानै ओमफ्राय सानबाय आरोना खालामसै होननानै ओमफ्राय ओरैनो नानिया बेसेबांसिम फरायनाय आङो दा क्लास 10 फरायगासिनो क्लास 10 ना ओमफ्राय ओरैनो नोंसिनि गामिथारा बबेयाव जोंना बाजिगाव ना ओमफ्राय ओरैनो बे फरायनायजों लोगोसे मोसानायखौबो लांफागोन आरो उननियाव मा थांखि लानानै दं सिस्टारा आङो फरायनायखौ माबा मा बिजनेस खालामनो सानदोंमोन आरोना ओमफ्राय फिउचाराव बे मोसानायखौनो आङो आवगायलांनो नाजागोन बेलेग आउट कान्ट्रिसफोरावबो खालामनो नाजागोन एसे गावखौहाय मुंदांखा खालायनो नाजालांगोन ना आदसा गोजोननाय थाबाय सिस्टारनिसिम मिथिनायनि थाखाय थेंक इउ दादा सिस्टार लाफिननांगासिनो आङो ब्रादारनाव फंनैसो मिथिनानै लागोन बे दिनै जोंनि बड'लेण्ड गेस्ट हाउसावनि जे जौगाखां प्रडाक्सन ना जौगा फिल्म प्रडाक्सन बेनि मेन ओंथिखौ आङो ब्रादारनिफ्रायनो मिथिनानै लागोन गिबियाव आङो बिथांनिसिम बा बिथांनि चेनेलखौ नायग्रा रायजो राजा बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय एबा जौगा फिल्म प्रडाक्सननि जानानै गाहाम हामलायथिखौ बावहरग्रोबाय दा जोङो दिनै जे डान्स बड'लेण्ड डान्स बे मोनसे मोसानाय बादायलायनाय बेखौ जोङो लानायनि थांखियानो जाहैबाय माने गुबुन गुबुन ओनसोलावहाय जोंनि बर' फिसाफोराबो बा जोंनि बिटिआर हालामनि गासै लाइमोनफोरा गावबागाव माखासे रोंगौथिखौ लानानै थाखोमानानै दङ बे रोंगौथिखौ बिथांमोना बायह्रायाव दिन्थिफुंनो थाखाय माखासे प्लेटफर्मनि गोनांथि जादों दिनै जुवेल बसुमतारी माबायदि थांखि लानानै फैदों ब्रादार बेवहाय दिनैहाय आं बेवहाय बिदिनो जोंनि डान्स बड'लेण्ड डान्स कम्पिटिसननि पार्टिसिपेन्ट खालामग्राफोरजोंहाय फंनैसो खोथा बाथ्राफोर सोंलाय फिननाय खालामनो फैदों ओमफ्राय जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रा मा रोखोम मोसानायाव बेसेबांसिम लेभेलाव दावगानानै दं बेखौ एसे नोंथांमोननो देखायनो होननानैहाय बेवहाय आं भिडिअ' शुट खालामनो होननानै फैदों थेंक इउ